सोर लेखा गोरों सोर लेखा रोङा आं रावखौबो मिथिया बे दाला आं बानायबोनायसो बे आइफवालि दाला आं बानायबोनायसो जाम्बालाय दा प्रमदा फारसेथिं पार्टिनिफ्राय प्रेसार जादों खारन एबारनि जे इलेक्शन निर्बाचनावहाय जे बियो पार्टिखौ लानानै बारा रायजो राजाफ्रा भट होनाय नङा व्यक्ति बेसिस रायजो राजाया भट होगोन खारन दिल्लीयाव सोरो बांसिन बुंनो हागोन इलेक्शननि खाथि आरो दुंहाव बारहावा जोंनि रायजोनि गेजेराव बिपिएफ इउपिपिएल कंग्रेस बायदि बैफोरनि गेजेराव जों रायजो राजाया मोनसे साननाय जाखांफैयो जों गावजों गावनो बर'जों बर'नो बेफोरबायदि नांलाय खमलाय खालामनायनि गेजेरजों बैफोरबायदि थासारियाव गुबुन हारिनि सुबुङा जोंनि गेजेराव जोंनि रायजो राजाखौ जुदि बेंनायनि खाबु मोनोब्ला बेसेबां जोंखौ नारसिनगोन बा दैदेननाय पावारखौ मोनोब्ला जोंनि मोनथाय जोंनि हारि सिबिनाय बर' हारिनि आसार खान्थि बैफोरखौ मोजाङै लाखिनो जों हागोन ना हाया बा बेफोरखौ जोङो मोजाङै मावफुंनो हागोन ना हाया बे मोनसे सोंनाय जाना फैदों दा बेफोरबायदि थासारियाव जोंनि गेजेरावनो गोबां दावराव दावसि आरो बिथिं आसाम नाङैनो कानि दावराव दावसिबो जागासिनो दङ एक्चुअलि आं मिथिनाय बायदिब्ला 6 सिडिउल एरियायाव कानि जेबो एफेक्टेड जानाय नङा नाथाय जों गावजों गावनो दावराव दावसि खालामनानै इलेक्शननि थाखाय जों जुदि मोजां बिजाथिखौ सायख'वा मोजां बिजाथिखौ जोङो जुदि जोंनि बिटिआरनि थाखाय सायख'नानै जों दिल्लीयाव दैथायहरा जोंनि थाखाय बे गोरोन्थि जागोन आरो जोङो मावफुंनो गोनां बा फैगौ समफोराव जों जायफोर खामानिखौ मावनांगौमोन जायफोर खामानिखौ जोङो मावलांनांगौ बेफोर खामानिनि थाखाय जोङो गोबां फावसायनानै थागोन स' जियानो जाया मानो सोर मा बुंदों भिडिअफोरखौ नायलांनानै ला नोंथांमोना नायलांबा गासैखौ बुजिनानै मोनगोन लाजिथावना बाथ्रा जोंहा हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामाव गासिबो समस्थियावनो बियाबावनो केन्डिडेट होजोब्बाय आरो बे बियाबखौहाय क'क्राझार लकसभाखौहाय इउपिफोरनो हगारना होबाय नाथाय प्रमद बर' बिथाङा दिनै दासिमबो थिरां खालामनो हायाखै दा आङो सिखिरि मानसिफोरनिफ्राय खोनानो मोननाय बायदिबा ओरै होनदों आरो जे हेमन्त बिश्व शर्माया सासे मानसिखौ थि खालामदों जाहैदों दा बियो इउपिपिएलनि बेकग्राउन्डनि नङा दा प्रमदा फारसेथिं पार्टिनिफ्राय प्रेसार जादों जे राजु बिथांखौ लाबोगोन नङाबा डक्टर बेलावखारजि बन्दुखौ लाबोगोन दा बावहाय उगुल थुगुल जानानै दङ हेमन्त बिश्व शर्मानि केन्डिडेटआ इउपिपिएल बेकग्राउन्डनि नङा फारसेथिं प्रमद बिथांनि केन्डिडेटआ इउपिपिएलनि दा बावहाय बाथ्राया हेमन्त बिश्व शर्मानि खोथाखौ लागोन ना प्रमदा गावनि पार्टिनि खोथाखौ लागोन ना एबसुनि खोथाखौ लागोन दा प्रमदा बिराद गिदिर जन्जालाव गोलैबाय नाव गंनैयाव ना आथिं होबाय बिथाङा बिपिएफनि प्रधान हाग्रामा महिलारि बिथांनिसिम आं खावलायनो सानदों बिथांमोनाबो केन्डिडेटखौ होग्रोदो दा जोंहा राजा फिसाखौ होनाया मोजां जायो ना राजा गेदेरखौ होनाया मोजां जायो दा बिनिफ्रायसो जोङो खारन एबारनि जे इलेक्शन निर्बाचनावहाय जे बियो पार्टिखौ लानानै बारा रायजो राजाफ्रा भट होनाय नङा व्यक्ति बेसिस रायजो राजाया भट होगोन खारन दिल्लीयाव सोरो बांसिन बुंनो हागोन दिल्लीयाव सोरो हज्रिनो हागोन दिल्लीयाव थांनानै जाथि धर्म नायाजासे जोंनि ओनसोल जायगा आरो रायजो राजानि उन्नतिनि खोथाखौ जाया बांसिन बुंनो हागोन बे व्यक्तिनोसो बिटिसि बासिया एबारावहाय भट होगोन दिनैनि दिनाव जोंनि बिसयाथ' बिटिसि हिसाबै बिटिआर हिसाबै लामा सामाया एसे जादों बिपिएफनि आमोलाव बिनि अनगायै डेभेलपनि जेबो राहा बिथांमोना बानायनो हायाखै बिदि अबस्थायाव जोंनि लाइमोनफ्रा स्कुल पास आउट जादों कलेज पास आउट जादों डिप्ल'मा डिग्रि लानानै पास आउट जादों नाथाय बिथांमोननि थाखाय भबिष्यतआव थांनानै थानानै साख्रि थेलेबलेब सुखि ग्रें ग्रें रायजो जानायनि जेबो सिमांखौ जों नुनो हायाखै दा बेनो एक नाम्बार कंग्रेसनि मुद्दाया आंनि साननाया जे एबाराव जुदि रायजो राजानि अननायजों आङो एमपि जालाङोब्ला आङो एक नाम्बाराव जे साख्रि बाख्रिनि अबस्थाखौ क्रिएट खालामगोन सोर लेखा गोरों सोर लेखा रोङा आं रावखौबो मिथिया इलेक्शनाव सासे लेबारनि भटआ जेसेबां दामि बे डक्टर इन्जिनियारनि भटआबो एखे समान भेलुसो जों बयखौबो समानै सनमान होयो जिखिनि मानसिफोरनि प्रेजेन्टखौ आं जिखिनि नुदों माने दरं अदालगुरियाव बिपिएफ हान्जायानो एक नाम्बार पजिसनाव दङ जुद्धआ जागोन जोंना कंग्रेस बिजेपि आरो बिपिएफनि गेजेराव बे मोनथाम दोलोनि गेजेराव जुद्ध जागोन खिन्थु जोंनि पजिसना दा बिपिएफना एक नाम्बाराव दङ जोङो 50निफ्राय 1 लाख डिफारेन्सआव जोङो देरहागोन जों नुबाय थादों बे आइफवालि दैसाखौ दा बेखेवना होबाय बे दाला आं बानायबोनायसो बे आइफवालि दाला आं बानायबोनायसो जाम्बालाय फिनिशिं जायाखैमोन दा फिनिशिं खालामना होबाय प्रमद बर'निखौथ' आं बुंबाय थादोंना प्रमद बर'आ 4 बोसोराव मोननै गोदान खामानि मावदों गोदानै
आरो आं बेलेग खामानि नुवाखै मोनसेया जाहैबाय कारिगावनिफ्राय क'क्राझारसिम गोदानै स्पिड ब्रेकार बानायनाय बे मोनसेया जाहैबाय कारिगावनिफ्राय क'क्राझारसिम थाङोब्ला नोंथांमोनहा प्रमद बर'नि गिदिर मोजां फट' नुगोन नायनो मोजां बे मोननै खामानिखौ मावनो हादों जों बेफोरखौ मावनो हायाखै दुखुनांथाव बाथ्रा बेनो